खुलुम आं रमेन बर' सानजारि थान्दैयाव नोंथांमोनखौ गासिखौबो बराय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि हालामनि एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। 16, 17 आरो 18 जानुवारि सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनाय जादों। दिनै बे बोसोरारि जथुम्मानि गिबि सान आरो गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समाव गाहाय हाबग्रा लामा बेखौ बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। बे गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होदों जनायनि सिअ रितुपल्लभ बरुवा बिथाङा। लोगोसे बेनि उनाव स्वच्छ अभियान बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बे स्वच्छ अभियानाव बेखेवनानै होदों सुसिफायें मेडिकेल एन्ड हेल्थ अफिसार इनचार्ज अफ डेकापाम बिथाङा बेखेवनानै होलांबाय। लोगोसे बेनि उनाव डेलिगेट्स केम्प बे हाबाफारिखौ थान्दै बादाखौ बेखेवनानै होदों बानजाय आफादनि आफादगिरि ललित चन्द्र बर' बिथाङा। बेनि अनगायैबो दिनै बे गिबि साननि हाबाफारि बायदियै गोबां हाबाफारिफोरखौ मावफुंबावनाय जाबाय। बे समाव गिबि साननि हाबाफारिखौ दिनै बे समाव गिबि साननि हाबाफारि बायदियै मा हाबाफारि मावफुंनाय जाखो बे समाव जों नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो आखायाव लाबाय। प्रथमते शुभेच्छा जनाइছোঁ আৰু ভালকৈ সফল হওক। আৰু ইতিমধ্যে অসম বড়ো মহিলা সংঘয়ো মহিলাসকলৰ ওপৰত বহুত কাম কৰিছে আৰু সাংস্কৃতিক সংঘ বড়ো সমাজেও অসমৰ বহুত কাম কৰিছে আৰু কৰিবলগীয়াও বহুত আছে। তো মই ভাবোঁ এই বিষয়বিলাকে চাগে ইয়াতে চৰ্চা হ'ব। আৰু এতিয়া তেনেকৈ মহিলা চিজাৰিন আমাৰ বাঢ়ি গৈছে, তো এইবিলাক কেনেকৈ কমাব পৰা যায় বা বিভিন্ন ধৰণৰ শিশুসকলৰ মাজত কেনেকৈ কাম কৰিব পৰা যায় চাগে এই বিষয়বিলাক তেখেতসকলে আলোচনা কৰিব ইয়াতে। আৰু মই ভাবোঁ এই বিষয়বিলাক মানে নিৰাময় হওক আৰু যিটো সংস্কৃতিৰ ক্ষেত্ৰত আজি আগৰ নিচিনা হৈ থকা নাই। কোনেও আজি দিনত এককভাৱে বসবাস কৰা নাই। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজতে সকলোৱে বসবাস কৰি এতিয়া থাকিবলগীয়া হৈছে। আৰু তেনেকুৱা পৰিস্থিতিত ভাষা, সাহিত্য, সংস্কৃতি, কলা এইবিলাক ৰক্ষা কৰাটো খুবেই কঠিন হৈছে। আৰু এই বিষয়বিলাকৰ লগত এটা আৰ্থসামাজিক দিশো জড়িত হৈ থাকে। গতিকে আমি যেনেকৈ পশ্চিমীয়া সাজপাৰ আমি পৰিধান কৰোঁ, তো তাতে এটা সৌন্দৰ্য আমাৰ মানুহে চাগে দেখা পায় বা হয়তো কষ্ট এফেক্টিভ হ'ব পাৰে বা বিভিন্ন দিশ থাকে। গতিকে মই ভাবোঁ আজি বড়ো সাংস্কৃতিক সংঘয়ো সেই বিষয়বিলাকো নিশ্চয় ইয়াতে আলাপ আলোচনা কৰিব। কাৰণ আমাৰ এটা কমিউনিটিৰ মাজতে সেই বস্তুবিলাকৰ লিমিটেশ্যন আহি যায়। তো আমি লিমিটেশ্যন মানে বস্তুটো নাইকিয়া কৰিব লাগিব। আৰু বজাৰ সমাৰ বা তাৰ পৰিসৰবিলাক বঢ়োৱাৰ কাৰণে প্ৰয়াস নকৰিলে তেতিয়াহ'লে এটা সময়ত আকৌ তেনেকুৱা ধৰণৰ বিষয়বিলাকে উল্টাটো আমাৰ সংস্কৃতিতে প্ৰভাৱটো পৰে। মই ভাবোঁ এই বিষয়বিলাক তেওঁলোকে আলোচনা কৰিব, সফল হওক এইখিনিয়ে কামনা কৰিছোঁ। আৰু আজি আৰম্ভণিতেই আমাৰ কৃতি শিক্ষক এজনৰ নামতেই এই গোটেই মণ্ডপটো দিছে। মই তেখেতৰ বিদেশী আত্মাৰ সদ্গতিৰ কাৰণেও ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আৰু তেখেতৰ অৱদান আছে কাৰণে তেখেতৰ নামেৰে এই মূল মণ্ডপটো উপহাৰ দিছে আজি গোটেই দুটাকে জাতীয় সংগঠনে। গতিকে আজি এই মণ্ডপৰ উদঘাটনৰ কাৰণে মই ইয়ালৈকে আহিলোঁ। গতিকে শুভেচ্ছা আছে। প্ৰথম কথাটো হৈছে জনজাতীয় যিসকলে লোক আছে সেইসকলৰ 50 বিঘাকে এতিয়া মানে ভূমি আবণ্টন দিয়াৰ কাৰণে চৰকাৰে সিদ্ধান্ত কৰিছে। ইয়াৰ আগতে 8 বিঘাকে পাইছিলে। গতিকে এইটো মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ এটা ডাঙৰ পদক্ষেপ জনজাতিসকলৰ কাৰণে। আৰু বসুন্ধৰাটোত এতিয়া সকলোকে অনুৰোধ জনাইছোঁ তেখেতসকলে আবেদনখিনি কৰক। আবেদনখিনি
কৰাৰ পিছত এইখিনি ডিছপ'জ হ'ব আৰু কিছু সমস্যা এতিয়া আছে যেনেকৈ জলডোবা বুলি কিছুমান জেগা আছে বা ফৰেষ্টটোতো আমি আজিৰ দিনটোত কোনো কাৰণতে আমি পট্টা দিব নোৱাৰোঁ বাকীখিনি ক্ষেত্ৰত আমাৰ কিছু জেগা জলডোবা হৈ আছে গতিকে এই জলডোবা ক্ষেত্ৰতো আমি হিচাপখিনি উলিয়াব বিচাৰিছোঁ আৰু সেই হিচাপখিনি ওলালে আমাৰ জিলাখনৰ যিখিনি জলডোবাক আমি খাছ মাটি হিচাপে কিছু গভৰ্ণমেণ্টে সিদ্ধান্ত লোৱাৰ প্ৰয়োজন আছে সেইখিনি সিদ্ধান্ত ল'বৰ কাৰণে আমি প্ৰপ'জেল প্ৰেৰণ কৰিম আৰু সেইখিনি পৰ্যায়ক্ৰমে পট্টা দিয়াৰ ব্যৱস্থাখিনি কৰিম আৰু যিসকল জৰীপবিহীন মাটি আছে সেইখিনি ক্ষেত্ৰত আৰম্ভণিৰ পৰাই ডিজিটেল ছিষ্টেমৰ মাজেদি গৈছে মই ভাবোঁ অলপ পলম হ'ব কিন্তু তেওঁলোকে সম্পূৰ্ণভাৱে পট্টাখিনি পোৱাত কোনো ধৰণৰ অসুবিধা নহয় এতিয়া গভৰ্ণমেণ্টে বহুত পলমকৈ হ'লেও এটা সিদ্ধান্ত লৈছে ভালেই হ'ব মই ভাবোঁ বিভিন্ন ধৰণৰ ওজৰ আপত্তি আছে মই ভাবোঁ সকলোৱে নিজৰ নিজৰ ওজৰ আপত্তিবিলাক দিয়ক আৰু চৰকাৰে যি ধৰণে সম্ভৱ হ'ব আৰু বিশেষকৈ আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহখিনিক বচোৱাৰ স্বাৰ্থত বিশেষ কি সুবিধা কৰিব পৰা যায় এই ক্ষেত্ৰতো হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই বিশেষভাৱে চিন্তা চৰ্চা কৰিছে কিছু পদক্ষেপ লোৱাও আমি দেখিছোঁ গতিকে মই ভাবোঁ খিলঞ্জীয়া লোকৰ লগতে জাতি জনগোষ্ঠীবিলাকৰ যাতে সুন্দৰকৈ প্ৰতিনিধিত্ব কৰিব পৰা যায় তেনেকুৱা ধৰণৰ এখন সমষ্টি পুনৰ নিৰ্ধাৰণ এই প্ৰক্ৰিয়াটো সমাপ্ত হওক এই ধৰণৰ আমিও আশা কৰোঁ গতিকে কাৰোবাৰ যদি কিবা তেনেকুৱা ধৰণৰ ওজৰ আপত্তি থাকে সংশ্লিষ্ট যিসকল ব্যক্তি আছে বা অনুষ্ঠান আছে তাত দিবৰ কাৰণেও মই অনুৰোধ জনাইছোঁ गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा बे सानथामनि हाबाफारि लादों 16, 17 आरो 18 2023 जानुवारि बे दानावहाय बे सानथामनि हाबाफारियाव दिनैहाय गिबि सान जेरै गिबि सानावहाय गिबियावनो जोङो मेइन गेटखौ अपेनिं खालामहोबाय 8:30 बे मेइन गेटखौ ऋतुपल्लभ बरुवा जुनाइनि CSR बिथांनि आखाइजों जोङो बेखेवनाय जादों बेनि उनावनो स्वच्छ अभियान इन'ग्रेसन बे हाबाफारियावहाय जोंनिनो साखाथियाव थानाय देकापाम मेडिकेल नि इनचार्ज माननीय डॉक्टर सुसि पानियां बिथांनि आखाइजों जोङो बे स्वच्छ अभियान बे हाबाफारिखौ जोङो बेखेवनाय जादों आरो बिनि उनावहाय लोगो लोगोनो जोंनि आरसिनि आफादगिरि ललित चन्द्र बर' बिथांनि आखाइजों भलन्टियार केम्पखौ जोङो बेखेवनाय जादों बिनि उनाव दुलाराय बर' हारिमु आफादनि डेलिगेट केम्पखौ जोङो SB बड' हाई स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरि सनेस्वर बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय लादों आरो बिनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि डेलिगेट केम्पखौ जोंनिनो धेमाजि जिल्लानि जिल्ला परिषदनि सोद्रोमाजो मानजाथाव सुभारानि बसुमतारी बिथांनि आखाइजों जों बेखेवनानै लाबाय बिनि उनावहाय गेस्ट हाउसखौ जोङो माननीय जुनाइ साब डिभिजननि SDPO मिस्टार भार्गव मुनि दास बिथांनि आखाइजों जोङो बे गेस्ट हाउसखौ बेखेवनाय हाबाखौ फोजोबनाय जाबाय आरो बिनि उनावहाय मेइन पेन्डेल जिहेतु जोंनि बे सानथामनि हाबाफारिनि गिबि मेइन पेन्डेल बे मेइन पेन्डेलखौ जोंनिनो लखिमपुर 14 नम्बर लखिमपुर बियाबनि MP माननीय प्रधान बरुवा बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय बिनि उनावहाय डाइनिं हल बेखेवदों जोंनिनो जनाइ हालामनि UN हाई स्कुलनि उपेन्द्रनाथ हाई स्कुल बे हाई स्कुलनि हेडमास्टार भुमिधर बर' सारनि आखाइजों जोङो जोंनि बे डाइनिं हलखौ बेखेवना लानाय जादों आरो बिनि उनाव जोंना दुलाराय बर' हारिमु आफादनि डेलिगेट हल अपेनिं दङमोन बेखौबो जोङो जोंनिनो जायगानिनो MSc नि EC मिस्टार मलेन्द्र नार्जारी बिथांनि आखाइजों जों बे हलखौ बेखेवना लानाय जाबाय बिनि उनाव फैदो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि डेलिगेट हल बेखेवथिनाय दा बे हाबाफारिखौबो जोङो जायगानिनो देकापाम MPHC
many public health centerनि बिबानगिरि एबा दायित्व थानाय मिस्ट्रेस ज्योतिका बसुमतारीनि आखाइजों जों बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि डेलिगेट हलखौ जों बेखेवना लादों। बेनि उनावहाय जोंनिनो BKWSनि भाइस चेयारमेन मानजाथाव सृजन बसुमतारी बिथांनि आखाइजों जोङो मार्केट प्लेसखौ जोङो बेखेवना लानाय जाबाय। दा जोंनि दासिमहालागै 16 जानुवारि 2023 गिबि सानाव बेफोर हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बानजाय आफादनि गासिबो खामानिखौ जों मावफुंना लानाय जाबाय। दा जोंहा आरोबाव जेबो बानजाय आफादनि मावनो गोनां खामानि गैथ'ला। जों आसा खालामदों जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि SB गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 16, 17 आरो 18 सानथामनि हाबाफारिखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गासिबो जिल्लाफोरनि आरो मिरु आफादनि बिबानगिरिफ्रा फैनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि मिरु आफादनि बिबानगिरि जिल्ला आफादनि बिबानगिरि गासिबो बेयावहाय जथायै खुंनो लानाय बे सानथामनि हाबाफारिया मोजां जाफुंसारगोन होननानै जों आसा खालामदों। थैस' थांस'ब्लाबो नाजादों, जोङो हाजासे जों नाजादों। बानजाय आफादा जथेस्थ' गोबांथार बे गोसो होसारनानै खामानि मावदों। बे मिरु आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि मावथांखिफ्रा जाहाथे मोजाङै जाफुंसारथों, बिथांमोननि साननायफ्रा बिथांमोना मोजाङै जाहाथे जों बानजाय आफादनिफ्राय बेखौ गसाइनि खेथ्रआव आर'ज गाबदों। बेसेबां थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन होननानै जों मिथिनो मोनदों गासै मथा मथि मोननै माबानिफ्राय मिरु आफादफोरनिफ्राय आइजो अनसाय आफादनिफ्राय बाङायब्लाबो 700सो थान्दैफोर प्रतिनिधि फैगोन आरो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बे रोखोमैनो रोजासेसो थान्दैफोर फैनायनि रादाबखौ जों मोन्दों। ओंखायनो जों आसा खालामदों मथा मथि बेयावहाय 2000सो थान्दैफोर मिरु आफादनि थान्दैफोरा बेवहाय बाहागो लागोन। साबायखर थाबाय सोंथिगिरिनिसिम। जों मिथिखागौ गिबिनिफ्रायनो जोंनि सानजारि सिमेन्ट सापरियावहाय जेसेबांनाखि थुनलाइनि जा फरायसा आफादनि जा बा माखासे आफादफोरानो जा जोंनि बे सानजारि सिमेन्ट सापरियाव मेल मिटिं खुंनायाव जोंनि बे जायगानि बानजाय आफादफोरनि जायफोर बिबान मोननाय बिबानगिरिफोर गोबाङानो दङ। बिनि मादाव गुदियाव जोंहा बर' कसारि अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो चिफ माननीय मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनि अन्तत माने बिथांनि बिथोना सोलियो आरो जोङो खौसेयैनो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, जिल्ला आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद दङ, धेमाजि जिल्ला आफादनि दुलाराय इउनाइटेड UBPO इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसन खौसेथि बर' सुबुं आफाद, बे खौसेथि बर' सुबुं आफादनि बर' फरायसा आफादनि सारेन्डार NDB आरो XBLT वेलफेयार ससाइटि दङ। बिथांमोननि बे बिबानगिरिफोर दङ। बिथांमोना मोजाङै जथायै सावरायलायनानै खौसेयैनो मावफुंलायदों। गिबियावबो मावदों आरो दाबो मावदों आरो इयुनावबो बे रोखोमै जों खौसेयैनो मावलांनायनि बिथांखि दंखायो, सावरायखायो। जों बेयावहाय बेले बेजे खुनु आफादजों जोंहा सोंखारिलायनाय गैया। ओंखायनो खौसेयैनो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनाय बेलायावहाय मोनफ्रोमबो आफादनि बिबानगिरिफोरनि मदद जोंहा मोनदों आरो दा ओंखायनो जों आसा खालामो बेयावहाय बेले बेजे जाया। ओंखायनो जोङो मोजाङै मोजां मावफुंनो हाथारगोन बेखौ आसा थिदों।